गासैबो बर' रायजो राजा आंनि अननाय आरो सिबिनायखौ फिन जासिहरफिननाय जाबाय। एक्चुअली आङो दिनै बिथां प्रमद बर' दाखालि जिहेतु बर'फोरनि गेजेराव मोनसे सिखावनि नामावहाय जाथाय जानानैबो थांबाय आरो जाय दिम्बेसर बेखौ गावनि बिसिया सिनायबाय आरो गावनि फिसाज्ला फिसाजो बेफोर गासैबो सिनायजोबबोबाय। CBI खालामखांनाय इनकुवारि खालामखांनायाव CBI आ जुदि मोजांखौ होगोन होननानै मोजां फिथाइखौ बा दिम्बेसरनि बिसि जा न्याय नागिरदों जा बिथाङा लुबैदोंमोन बेखौ मोनहैगोन होननानै आंबो आसा खालामदों। जाय हक दिनै जानानैबो थांबाय आरो जाथाया जोबनानैबो थांसिगोन होननानै आं सानो। दिनै जोंनिया डिपुटि चिफ आरो CEM बिथां प्रमद बर' बिथाङा माहाय बेस्थ' जानानै दङ दिनैहाय इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेल ना बा इन्टारनेशनेल ना मा नेशनेल बेफोरबायदि नलेज फेस्टिभेल नलेज होनानै जों साबसे मानसिखौ बेसेबां डेभेलप खालामनो हाखो बा आं मैयानि माखासे निउसफ्राव नुनो मोन्दों फिल्मनि ना एक्टरफोरखौ लाबोनानै मा नलेज होलांखो दिनै बिथांमोना आं बावहायबो बारा बुंनो थांला बाथ्राखौ दिनै बुंनो गोनाङा बिसो दे दिम्बेसरा दिनै मानो थैखो मानो गावखो आरो दिनै दिम्बेसरनि गामिनि मानसिफ्रा मानो दिनै प्रमद बर'नि बाथ्रा खोनासंनो थाखाय थांनायानो फुरा ओरैबायदि जालाङोमोन। दिनै प्रमद बर'खौनो ओरैबायदि सापर्ट खालामोमोन आरो प्रमद बर'खौनो दिनै बिथांमोना बखिफिननो बा बुंनो हमदों। मानो प्रमद बर'आ बिखौ एसे सानदोंना सानाखै? दिनै जोङो प्रमद बर'आ बे दिम्बेसरनि नामाव बाथ्रा बुंबाय थायोब्ला नों जोंनि पुलिस इनकुवारिबो खालामनो होगोन आं बेखौ मिथिखागौ आरो जोंफोरनि सायाव गोख्रों एक्सनबो लानो हागौ बियो लाजिनानै बा बेफोरखौ दिनैहाय बुङाबाबो जों थानो हाया। खारन दिनै जोंफोरो बर' हारिनि थाखाय बाथ्रा बुङै बुङै दिनैसिमबो सफैदों आरो नोंथाङा बिराद गिदिर गिदिर बाथ्रा जोंनिख्रुइबो साननो हनो गोरों डायनामिक लिडार नोंखौ दिनै बर'नि लिडारफ्रा बा बर'नि इन्टेलेक्सुयेलफोर बर'नि मेलेमजिबिफोर बिथांमोना नोंखौ डायनामिक लिडार दासिमबो होनो। नोंथांनि डायनामिकआ बेनोमोन नामा? दिनै दिम्बेसरखौ ओरैनो नंखायदायाव गावहैनाय दिम्बेसरा जुदि थारैनो सिखाव मावदोंमोनबा दिनै आयेन गैयामोन नामा प्रमद बर'? मानोथो नोंलाय दिनैहाय बेफोरखौलाय गोख्रोङै पुलिसनि सायाव मानोथो नों जेबो एक्सनखौ लानो हायाखै? नोंथाङानोथ' बुंदोंमोन जों दिनै डिसिखौ ट्रेन्सफार खालामनो हानाय आरो SP एडिसनेल SP बेफोरबायदिखौ जों ट्रान्सफार खालामनो हायो होननानै दिनै बेफोरबायदिया मानो जाफिनो खनले जाबाय थानो हमदों प्रमद बर'? जाय हक आं दिनै बेखिनि बाथ्राखौ बुंनो थांला। दिनै आंबो UPPLनि होनलायनाय बाथ्राफोरखौ हयथ'बा दहयनो नुखाबाय जानांगौ नोंथांमोना हयथ'बा मैयानो नुबाय जानांगौ आङो हगारबायमोनबो। दिनै बेसेबां बड'लेण्ड बुब्लियाबो दामदों आरो गोबां निउस पर्टेलफ्राबो दामनायखौ नुनो मोनबाय। आरो गबिन्दआ मा होनबावदों बिसोरनि सायावनो? गबिन्दनि बाथ्राखौथ' आरो माथो होनबावनो बुङाबाबो जाया। गबिन्द नोंथाङा बुंनानै लाब गैया। नोंबो सानसे समाव हाथियार हमना फैनाय मानसि नोंथाङा हाथियार दैदों बे मानसिया हाथियारजोंनो थैगोन होननानै बुंदों। गबिन्द बसुमतारी डिपुटि चिफ नोंथाङाबो सासे डायनामिक लिडारनो NDBनिनो डायनामिक लिडारा बेफोरबायदि बाथ्रा बुङो नामा? दिनै बर'नि गेजेराव नोंथांमोनखौ डायनामिक लिडार होननानै बुंग्रा दं। दिनै नोंथांजोखौ जेब्ला सेकेन्ड बेटालियननिफ्राय जारागुरिसिम गसाइगाव क'क्राझार डिस्ट्रिक्ट बावहाय दोननो फैयोब्ला आरो बिथांमोना हारसिंनो सिकिउरिटि गार्ड 10 जन गाहाम लानानै फैयोमोन जेब्ला हाग्रायाव थायो अब्लानि समाव जाय सेंग्राफोर दोनलाङो अब्लाना हाग्रायाव एम्बुसाव इन्डियान आर्मि बा गुबुन स्टरनि आखायाव गावथारजानो गोनां जादों। मानो बेफोरखौ नोंबोथ' बिदिब्ला सानसे समाव आर्मस दैदोंमोन हाथियार दैदोंमोन नोंबोथ' बेखौ एसे सिन्था खालामनानै बुङोब्ला मोजां जागोन होननानै आं सानो। गबिन्द बिथांखौ नोंथाङा बैसोबो जाबाय बेफोरबायदि नोंथांखौ जों बुंबाय थानो बा बेफोरबायदि ससियेल मिडियायाव बुंनो थाखाय जोङो बारा मा होननानै बुंगोन बैसोआबो बारा थिना नोंथांमोनखौ बेफोरबायदि बुंनो। खिन्थु जों उफाय गैया नोंथांमोनखौ निउस पर्टेलफोराव माखासे बाथ्राफोरखौ नोंथांमोननि बाथ्राफोरखौ जोङो हजम खालामनो हाया बा सैज्य खालामना थानो हायियाव बेखिनि बाथ्राखौ लाबोनो गोनां जादों। आं 1 नाम्बाराव बुंगोन बिथां प्रमद बर'आ एसे नोंथाङा
फेस्टिभेल माबा माबि फुटबल फेस्टिभेल माबा माबि बिदिनो साहित्य सभानो बायदिसिना बेफोरबायदियाव मुखुब जाना थानाया बारा जानायखौ नुनो मोनदों। नोंथांनि न'आव मा जादों मा जायाखै बेखौ नांजास'आ मानो बेफोरबायदि जानो हमदों। बै नोंथाङा जेब्ला सरकार फैयाखैमोन अब्लानि समाव नोंथाङा मा सब समाय एडभान्सनो नोंथाङा बाहागोखौ लानायखौ नुनो मोन। दिनैनि दिनाव नोंथांखौ बेफोरबायदि बाहागो लानायखौ नुनो मोनाखै। अनलि नोंथाङा माखौ गावनि बेनिफिट गावनि लाबखौल' नायगासिनो दङ। ओंखायनो नोंथाङा आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै। 2025आव प्रमद बर' सरकारा जिरायनानैबो थादो। आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नायबो जाबाय। जय बर' हारिनि।